गिबियावनो बयखौबो दिनैनि गोदान मोनसे भिडिअआव बरायग्रोबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव फिन आरोबाव सासे बर' सुबुङा इनकाउन्टार खालामजानायनि सायाव फंनैसो बाथ्रा बुंनो थाखाय आखायाव लादों। मा जाहोननि थाखाय जोंनि बर' हारियाल' खनले इनकाउन्टार खालामजाबोबाय थानो गोनां जादों? बर'नि जायगायावनो बर' सुबुङा रैखाथि गैयै जानायखौ नुनो मोनगासिनो। दिनै बैफोर आयदानि सायावनो गुवारै सावरायगोन, बेनिखायनो भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलां। भिडिअखौ जागायजेननायनि सिगाङावनो बयनिसिमबो गुरै खावलायनाय, आंनि चेनेलाव गोदानब्ला सिगाङावनो साबस्क्राइब खालामनानै लाग्रोदो, जाहाथे गोदान आपडेटफोरखौ मोननो हायो। थौदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायदिनि। जों सिगां समनिफ्रायनो नुबोगासिनो दङ दि जोंनि बर' हारिनि सायाव माबा मोनसे एक्सन लानांगौ जायोब्ला बेनि गोहोमा बांसिनै गोग्लैयो एबा बर' हारिनि सायाव एक्सन लानाया गोख्रोंसिन जायो। थिग बिब्दिनो दायो बिटिसिनि हाग्रा बिफाना सासे बर' सुबुंखौ गावथारनायखौ लानानै दुंहाव थासारि सोमजिनायखौ नुनो मोन्दों। बे गावथारनाय जाथायानो जादों रायमना माहारियारि हाग्रामायाव। आयेन बेरेखायै रायमना माहारियारि हाग्रामायाव हाबनायनि थाखाय फुंखा बसुमतारीखौ बिटिसि हाग्रा बिफाना इनकाउन्टार खालामनाय जादों होननानै मिथिनो मोन्दों। बिटिसि हाग्रा बिफाननि EM जेम्स बसुमतारी बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला हाग्रा बिफानजों गुलि गावलायनायनि जाउनावसो हाग्रा बिफाननि मावथिफोरा गुलि गावफिननायाव गुलि नांजानानै फुंखा बसुमतारीया जिउ खहा जादों। गावलायलायनाय जादों, दंफां दानहैदों, गावलायलायनाय जादों। बे गावलायलायनायाव थैबाय, सासे मानसि थैबाय, फुंखा बसुमतारी थैबाय होननानै आंनिसिम रिपर्ट सफैदों। जे हाग्रायाव टहलटारिफोरजों जादों, सोरखौबा खालामनो, सोरखौबा माबा मोनसे खालामनो, जेन'बा गावग्रोदों होननाय खोनादों आङो। दा बेवहाय प्रटेक्सन खालामबाय, प्रटेक्सन खालामनायाव गावलायलायनायाव थैबाय। फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्रायबो नाङोब्ला थैगौमोन। बेफोरबायदि आरोखि खोथाया। गुबुन फारसेथिं जिउ खहा जानाय सुबुंनि बिमा-बिफा, रायजो राजाफोरा फोरमायनाय बायदिब्ला नंखायै दायनिगिरि साजायनानै फुंखा बसुमतारीखौ गावथारदों। बेवहाय फरेस्ट बिफानजों गावलायदों होननाया नंखाय आरो हाग्रायाव दंफांबो लायनो थाङाखैमोन होननानै फोरमायदों। एकदम जेबो दाय गैया गारा फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानसिया गावथारबाय। दायानो गैयामोन, दंफांबो लायाखै। आं बिराद दुखु मोनबाय। दिनै फिसाला सासेल'मोन आंहा, फिसौ सासेल'। दिनै आंनि फिसालाखौ गावथारबाय। बे दायनिगिरिया फरेस्ट डिपार्टमेन्टआनो। फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानसिया थांनानै दाय गैया गारा गावहैबाय, खिन्थु बेखौ गावलायदों होनदों बे नङा, एकदम थगायदों। थगायनानै बिसोरो फाव फान्दायनो सानदों, नङा आरो बियो नंखाथारा। आंनि फिसालाया बिदि अस्त्रबो दैनो रोङा, जेबो लाङा, सिखा रुवाबो लाङा। दा बिनि बिसिखौ सोर नायगोन, जोंनि बिहामजोखौ? आरो फिसौ सासे दङ जोंहा, बे फिसौखौबो फोरोंनाय फेदेरनायाव हेफाजाब नांगौ। आंनि फिसाला आरो बिहामजोआ पिकनिक स्पटआव दखान होयो। माने बेवहाय न'खरनि एसे उसुबिदानि थाखाय, सोलिनो थाखाय एसे जा गरसे गरनै खामायनो हायो, बिनि थाखाय दखान होयो। बे दखानाव आंनि फिसाज्लाया आंनि बिहामजोजों सम सम एसे हेल्प खालामहैयो आरो ना। हेल्प खालामो। बेजों लोगोसे एसे फ्रि सम मोननायखाय खिजानि दैलामफ्राव बेरायदोंमोन। दैलामाव बेरायनायावनो बेबादि घटना जाबाय आरो। बयबो मिथिगौ आंनि गथ'आ बेबायदि दुस्थ' नङा आरो बेबायदि फां-फुं मावनानै जाग्रा नङा। मानो होनना बुङोब्ला आंनि गथ'आ सासेल' गथ' आरो बेहा बिसि दं आरो बिनि फिसा दङ। बेफोरखौ फोथांनानै लाखिनायनि राहा लामा जोङो जिन्दागिनि थाखाय बेफोरखौ खांलांनांगौ, फेदेरलांनांगौ, फोरोंलांनांगौआव आंहा जोबोद उसुबिदा जाबाय। आंनि फिसालायाथ' हाग्रायावहाय थाङा। थाङो होनना बुङोब्ला मालाबा लोगोफोरजों बिदि मैगं-थाइगं नागिरनाय, बेफोरबायदि माबा मोनसे मैखुन बायदिसिना, बेफोराव गोबावजों खनसे थाङो। आंनि फिसालानि सायाव अजद होनाय मानि दा माखासे एसे सिगाङावनो मिडियायावहाय जों नुनो मोनदों, बे मोनसे गावलायनाय काउन्टार जालायदों होनना बुङो। बेथ' एकदम थगायनाय, नंथारा बियो। बे पिकनिक स्पटआव हिनजावजों एसे हेल्प खालामनो थांनाय मानसि थाङा, गावलायहैया बेवहाय। बे दैलामबारियाव बेरायदोंमोन, माबा मोनसे साम' खांख्राय नागिरदोंमोन सम्भब। दा बेवहाय मोनसे सोंथियाल' जाखांफैयो, खालि मानो बर' सुबुंखौल' जिखुनु दायानो जाथों एबा फिसा एबा गिदिरानो जाथों बर' हारिनि सायाव गोख्रों एक्सन लानायखौ नुनो मोनबोदों? दा बुंनो गोनां बाथ्राया बेसो, जोंनि बर' हारिया गावनि जायगायावनो एबा गावनि न'आवनो खास्रि बिस्रि बुथार जागासिनो। गुबुन हारिफोरासो जोंनि बर' ओनसोलाव दादागिरि दिन्थिनायखौ नुनो मोनो। नोंथांमोना रुनिकाटा फरेस्ट रेन्ज अफिसाव सोमजिनाय दुंहाव थासारिखौ थारैनो गोसोआव दं जानांगौ। माबायदियै सान्थालि हारिनि सुबुंफोरा रुनिकाटा फरेस्ट रेन्ज अफिसखौ गाग्लोबनानै सावग्लुंना होदों। बेनि गुबै जाहोनानो जादोंमोन चिरांनि रिफु रेन्ज फरेस्टआव आयेन बेरेखायै थानो लानाय सुबुंफोरखौ इभिक्सन
खालामनो नागिरनायखौ लानानैनो रुनिकाटा फरेस्ट रेन्ज अफिसखौ सान्थालि सुबुंफोरा सावग्लुंना होदों। अब्ला साननानै नायदो, बिटिसिआव गुबुन जायगानिफ्राय आयेन बेरेखायै थानो लानाय सुबुंफोरासो माबायदियै गोहोगोरा दिन्थिदों। बेनि सोलायै बर' हारिनि सुबुंफोरा बेबादि सावग्लुंना होनायमोनब्ला जोबोद गोख्रों एक्सन लागौमोन। बेजों लोगोसेनो जोंनि बर' हारिनि गेजेराव बिपिएफ इउपिपिएल बेबायदि रावजों गावजों गावनो सोंखारिलायबाय थागौमोन। नाथाय गुबुन हारिया जोबोद खौसेथियै जिखुनु खामानिखौ मावो, जायनि थाखाय बिसोरनि मोनफ्रोमबो खामानिफोरानो जाफुंसारो एबा सरकारा बिसोरनि सायाव गोख्रों एक्सन लाफिननो हानायखौ नुनो मोना। नाथाय जोंनि बर' हारिनि सुबुंफोरासो सानफानि उनाव साफा जिउ खोमानांबाय थानायखौ नुनो मोनदों। बेयो जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोद साननो गोनां आरो दुखुनांथाव बाथ्रा। दा बुंनो गोनां बाथ्राया बेसो, फुंखा बसुमतारीया थारैनो रायमना माहारियारि हाग्रामायाव आयेन बेरेखायै हाबनानै दंफां लायमारदोंमोन नामा? जुदि हाग्रायाव आयेन बेरेखायै हाबमारदोंब्लाबो बिटिसि फरेस्ट बिफाननो इनकाउन्टार खालामनायनि मोन्थायखौ सोर होखो? बेखौ जोंनि साफ्रोमबो रायजो राजाफोरा बिटिसि फरेस्ट बिफानाव सोंथि खालामनांगोन। जोंनि बर' हारिया गावनि जायगायावनो बेबादि दाउ अमाफोरबायदि गावथार जाबाय थानाया जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। बेनिखायनो जिउ फोजोबजानाय फुंखा बसुमतारीनि न'खरनो थार बिजिरनाय होनांगोन। बेजों लोगोसेनो बिटिसि सरकारा बैसोरनि न'खरनो थांना थानायनि थाखाय माबा मोनसे राहा खालामना होनांगोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला फुंखा बसुमतारीया न'खरनि सासेल' फिसाज्लामोन आरो फुंखा बसुमतारीना हिनजाव आरो उन्दै फिसाज्ला सासे दङमोन। बेनिखायनो बैसिनि न'खरखौ बिटिसि सरकारा नायहरनांगोन होननानै आं बेखौनो बुंनो सानो। दा नोंथांमोना बेनि सायावहाय मा बुंनो सानो? कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरदो। दिनैनि भिडिअआ एसेनोसै, गोजोन्थों।